हेलौ लोगोफोर, गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटिउब चेनेलाव। नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव, लोगोसे लाइक कमेन्ट होनो दाबाव आरो भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामनानै हो। थ' बिदिब्ला गोदान भिडिअ फारसे आवगायलांनोसै जाबाय आरो जोंहानि माइ दुब्लिखौ दिनै नायनो फैदो आरो फुङावनो आरो फैनांगौ जायो सानफ्रामबो, मानोना नायाबा थानो हाया आरोना। बेनिबो जाहोन दङ, बेखौ बुंथ'लायला, नायफैबाय थानांगौ जायो। ओरै आरो थांगासिनो दं जों नोंथांमोननि गेजेराव दिन्थिलांनो नाजाबाय थागोन। दा साननैसो एकदम अखा हाबाय थानायाव दैबो दं आरो दुब्लियाव, आरो माइआबो सोमखांबाय, गसाबो बारायहांबाय। नोंथांमोननि गेजेराव आं बेखौ लाबोनो नागिरदों। दा आरो माइ दुब्लिनि ओइथे साहाथिं खर' फारसे आरो मोनसे मा होनो आबाद दंबावो आरो जोंना ना। बे आबादानो जाहैबाय, खिन्थागोन आं दा नैबे आरो मा होनो फाथो आबाद आरो बे माइनि खाथियावनो नैबेथिंबो माइ दुब्लि जालायबाय नालाय, बेनिफ्राय खर'आव ओरै फाथो दं आरो फाथो बारा मोजां जायाखै एबार आरो फाथोआ बारा जौनो रोङाखै। बे फोनाय समाव माने अखायानो गैयामोन नालाय, खरां हाया एकदम गोरानथारमोन, बेखायनो माने रज'नायाबो मोजां जायाखिसै आरो जि एसे रज'दों बेबो माने मोजां जायासै आरो मायाबा जौबोबाय, मायाबा गाहायावनो थालांबाय आरोखि। दा बेनो जोंनि दुब्लि फोथारा गुवारथार आरोना। बेयाव न'सेनिल' नङा, बहुद जों गामिनिनो बयबो नैबे जोंहानि दुब्लिनिफ्राय बैसिमहालागै न'से न'नै न'थाम न'ब्रै न'बानि आरोना, ओरै गोलावै थाङोबा। आरो ओरैजाय न'से दंबावो सानजाथिं, सोनाबथिं न'ब्रै जोंहानिखौ गारनानै, आरो सानजाथिं न'से आरो दंग'आवबो नै दैयानो फैयाखै बारा। ओइथिंसो नांगौमोनसो बांसिन दैखौ। नै लोगोफोर, आखाइयाव नैलै सिख्रि बाफैदों आंनाव। आया गोदौबाव थांगा नै सिख्रिया नै मा मोननानै बाफैलाबायखो बे आंनाव दिनै। सिख्रि बादोंलै, नै सिख्रि सिख्रि बाफैदो, नै सिख्रि ओइ मासे फैबावबाय। गैलालै बिरलांबाय, ओइ हान्थुआव बादों, हान्थुआव। नै हान्थु आइ मा अबाव बिरलांबाय थायो, माबा फै खाथियाव। ओइ मानै लोगो नांबाय, आया नायदो नै मा मोनखो बे दिनै आंनाव।